फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै समबार 2022 मायथाइनि आगस्ट दाननि 1 अक्ट, सावन दाननि 15 अक्ट, चतुर्थी अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय पुलिस एनकाउन्टारजों थैनायाव आसामा भारतनि मादाव 3थि जायगा आवग्रिना दङ। मिग-21 क्रास 1963 मायथाइनिफ्राय इन्डियान एयार फर्सनि सा 200 पाइलटफोरा बे मिग-21 फाइटारखौ सालायना जिउ गोमाबाय। बेखौ कन्ट्रभार्शियेल फ्लाइं कफिन्स होननाय जादों। वेस्ट बेंगलाव 3 झारखन्डनि एमएलएफोरखौ बिसोरनि काराव गोबां नगद रां मोननायनि थाखाय खानाय जादों। मिरु मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंदों दि एनइपि 2020 एबा नेशनेल एडुकेशन पलिसिखौ सोलोंथाइखौ गासै बिथिं जौगानाय एबा हलिस्टिक एजुकेशन होनाय थांखियै रनसायनाय जादों। अरुणाचल सरकारा चाकमा हाजंफोरनो रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट एबा थागिरिनि फोरमानलाइ होनायनि सायाव बिजिरनो लादों। भारतआव थांनाय 24 घन्टायाव मोन 19,673 गोदान कभिड-19 केसफोर मोननाय जादों। 45 सा सुबुंनि जिउ खहा जादों। तेलेंगानानि महाबूबाबादआव ट्राइबेल वेलफेयार गुरुकुल फरायसालिनि गथ'गथायफोरनो जाहोनाय आदाराव खानस्रि एम्फौ मोनफानाय जादों। सा 38 फरायसाफोरा बेरामाव गोग्लैदों। पीएम मोदी बिथाङा बुंदों दि भारतनि मुसुखा उद्योग एबा टय इन्डास्ट्रिया जाफुंसार जानो हादों, जायखौ रावबो सानफेराखैमोन। तेलेंगानानि सा 7 लाइमोनफोरा लामानि गिदिंलाबायनाय सैमाफोर, मावरिया आरो हिजराफोरनि थाखाय 10 लाख रां अनसुंथाइ होदों। गोजौ थाखोनि आईटीबीपी अफिसार सन्जय अरोरा बिथांखौ दिल्ली पुलिस कमिशनार थिसननाय जाबाय। पुतिना रासियान नेभेल डक्ट्रिनाव मुंसाइ होदों, मुंख'दों दि US नेट'आ हादरारि रैखाथिनि देरसिन जेंना। महाराष्ट्र सरकारा लिरथाय दिखांग्रा एबा वेटलिफ्टार सनकित सरगारनो 30 लाख रां बान्था फोसावदों। आइसिसनि हेंथायै NIA मोन 7 रायजोफोराव नायग्रोमदों। हर घर तिरंगा फोसावनायाव दिल्ली MCD स्कुलनिफ्राय सा 1530 फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लागोन। जम्मु काश्मीरनि बारामुलायाव उदखारिजों गावलायनायाव आर्मि सैमानि रुंसारि, सासे उदखारि गावथारजादों। US एनभय एबा राजदूतआ फोरमायदों दि रासियाया इउक्रेनखौ वर्ल्ड मेपनिफ्राय खोमानो नागिरदों। कभिड-19 नि थाखाय पीएम मोदी बिथाङा सुबुंफोरखौ प्रट'कल एबा जानथाय मानिना सोलिनो खावलायदों, बुंदों दि जोंनि बे बेरामनि हेंथायै दावहाया सोलिगासिनो। मालदीव्स डिफेन्स फर्सनि गाहायआ बुंदों दि गुबुन हादरारि सोमोन्दो आरो जौगाथायनि थाखाय भारतनिफ्राय गोबां आयदा सोलोंनो गोनां दङ। उरिष्यायाव गोदानै 1029 फ्रेश कभिड-19 केसफोर मोननाय जादों। सा 2 थैबावबाय। इन्डियान आर्मी चीफ जेनेरेल मनोज पान्डे बिथाङा थिम्फुआव भुटाननि राजाखौ लोगो हमदों। आसाम पुलिसआ 935 केजिनि हमना मोननाय 100 कौटिसो रां बेसेननि ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांदों। मध्य प्रदेशआव मोनसे सरकारि फरायसालिनि फोरोंगिरिया सासे हिनजावसा फरायसुलिखौ सोबानाय भिडिअ भाइरेल जानाय उनाव फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। उत्तर प्रदेशआव 6 बोसोर बैसोनि सासे फरायसाया थाखो सिङाव साबि मारि थेजाना दोनजानाय दायाव सा 10 फरायसालिनि स्टाफखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। राजस्थानाव डक्टरा सासे जब्रानि उदैनिफ्राय साननै सम अपारेशन खालामनाय उनाव गासै गड़ 63 गथा फैसा दिहुनदों। कर्नाटकआव सासे सुबुंखौ गोनो गोथोयै गुबुननि मुङाव हमफ्लांनायनि क्षतिपूरण एबा कम्पेन्सेसन हिसाबै 5 लाख रां होनांदों। गवालपारा आरो धुबरी जिल्लायाव
पुलिसा 2 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांनाय जादों। 10 बोसोर बैसोनि सासे गथ'साया थाखोमालायनाय गेलेनायाव बोरैबा लोगोजों गावथारजादों। चाइनानि गंसे रकेटआ भारत लैथोमायाव गोग्लैफैदों, नासाया बेनि सायाव सोंखारिदों। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।